चिराङाव फिन आरोबाव हानि फोरमानलाइ गथायदों बिटिआर सरकारा। प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दासान्दि बिटिआरनि गुबुन गुबुन बियाब एबा ओनसोलफोराव हा गैजायै रायजो राजाफोरनो हानि फोरमानलाइ गथायनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बे असेलायैनो मैया 14 नं चिरांदर बियाबनि खुंग्रिङाव इएम रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव दैसामगुरि आरो हान्थुपारा दरनै ग्राम सभानि सिङाव थानाय सा 200 निबो बांसिन रायजो राजाफोरनो हानि फोरमानलाइ गथायनाय जायो। बे हाबाफारियावनो बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, डीएफओ कुंज बसुमतारी, रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमादिक मुसाहारि, खुंग्रिं रेन्जनि रेन्जार कारेन बसुमतारी लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। 250 निख्रुइबो बांसिन दरबा गामिनो दिनै खुंग्रिं हालामावहाय जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जोङो दिनै होनो हाबाय। गोजोननाय मोनदों। जोंनिया नैबे सेकेन्ड फेजआवहाय 14,000 न'खरनो जोङो बिटिसि आवहाय फरेस्ट एरियानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जों होगोन। बे जोंनि थाखाय सेकेन्ड फेज आरो बे सेकेन्ड फेजखौ जोङो दिनैसिम खेबथाम रानबाय। 250 निख्रुइबो बांसिन दरबा गामिनो दिनै खुंग्रिं हालामावहाय जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जोङो दिनै होनो हाबाय। गोजोननाय मोनदों। जोंनिया नैबे सेकेन्ड फेजआवहाय 14,000 न'खरनो जोङो बिटिसि आवहाय फरेस्ट एरियानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जों होगोन। बे जोंनि थाखाय सेकेन्ड फेज आरो बे सेकेन्ड फेजखौ जोङो दिनैसिम खेबथाम रानबाय। 250 निख्रुइबो बांसिन दरबा गामिनो दिनै खुंग्रिं हालामावहाय जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जोङो दिनै होनो हाबाय। गोजोननाय मोनदों। जोंनिया नैबे सेकेन्ड फेजआवहाय 14,000 न'खरनो जोङो बिटिसि आवहाय फरेस्ट एरियानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जों होगोन। बे जोंनि थाखाय सेकेन्ड फेज आरो बे सेकेन्ड फेजखौ जोङो दिनैसिम खेबथाम रानबाय।